तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंनिफ्राय मेट्रिकआव सेथि मासि उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनाय गुन गोनां फरायसाफोरखौ बरायदों। तामुलपुर जिल्लानि गेजेराव बर' बिजोंनिफ्राय सा 324 फरायसाफोरा बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव सेथि मासिआव उथ्रिसारनो हादों। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि कनिन्द्र नार्जारिनि मासि लानानै सामलायनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ आलासि महरै बाहागो लानानै आथिखालाव सोलोंथाइ बिथिंखौ जौगाखांहोनो थाखाय बिटिआर सोरखारा मावनो लानाय खामानिफोरखौ फारियै फोरमायथियो। थाखो 2 निफ्राय सानखान्थि आरो बिगियान फराफारिखौ इंराजि रावजों खालामनो नागिरनायनि सायाव बिथाङा बुंथियो दि बर' बिजोङा माब्लाबाबो खहा जानो मोननाय नङा आरो बर' बिजोङा जेब्लायबो थानो नांगौ। बेखौ लानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादजों थाबैनो सावरायगोन आरो आसाम सोरखारखौ थांखि लानो थाखाय खावलायगोन होनना बुंथियो। बेजों लोगोसेनो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बरमोहन स्वर्गियारिया बुंथियो दि फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय आरो इयुन जिउ दानायाव थार लामाखौ सायख'नो हानाय बायदियै फरायसाफोरनो लामा दिन्थिनाय थांखिजों बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ लानाय जादों होनना बुंथियो। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मेट्रिक आनजादाव सेथि मासिखौ उथ्रिसारनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी, तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारी, बिडिअ बिरबल ब्रह्म बिथांमोनजों लोगोसेनो गोबां माननि आलासिफोरा बाहागो लादोंमोन। दिनै बर' बिजोंजों फरायनानै 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा बरायनाय हाबाफारि लादों। बेनि थांखिया जोबोर गुवार, जों बयबो मिथिगौ जे फरायसाफोरा गाव बे फरायनाय बैसोआव जिमानखिनि मिन्थियो दा जोङो दिनै जा आलासि लिंबाय बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो हायो। गोबाङा मोजां रिजाल्ट खालामदोंब्लाबो मेट्रिकआव बेनि थांनानै मा फरायनो हायो, माबोरै फरायनांगौ बेनि बाथ्राखौ गोबाङानो मिथिया आरो दिनै हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ मोननो हादों। बिथाङा गावनि सरकार सालायनाय समाव जोंनि ओनसोलनि फरायसाफोरखौ लानानै बोरै जौगानाय खामानि मावदों, निटनि एपिएससि इउपिएससिनि बायदिसिना सरकारनिफ्राय फ्रि कचिं होनायनि जा हाबाफारि लादों बेफोरनि सोमोन्दै बिथाङा बुंफोरथिना होदों। आरो बेबायदिनो जोङो फुंखा सुबुं महरै जोंनि ओनसोलनिनो बिरबल ब्रह्म बिडिअ बिथांखौ मोननो हादों। बिथाङाबो गावनि मोनदांथिनि गेजेरजों गोबां बाथ्रा फरायसाफोरखौ बोसोन होलांदों, थुलुंगा होलांदों। आरो बे हाबाफारियावनो जोङो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांखौबो मोननो हादों आरो बिथाङाबो जोंनि फरायनाया माबायदि जानांगौ गुवारै फरायसाफोरखौ थुलुंगा होनानै बिबुंथि लाखिलांदों। बेबायदियाव जोङो जे फरायसाफोरा दिनै फैनानै थारैनो गोबां मुलाम्फा जादों होननानै जोङो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जानानै आं सानदों। आरो बिथांमोना बे हाबाफारियाव फैनानै जाफुंसार होफैनायनि थाखाय साफ्रोमबो आलासि बिथांमोननिसिम आङो तामुलपुर बर' थुनलाइ आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। आरो फरायसाफोरजों लोगोसे बिगोमा बिथांमोनाबो फैनानै जोबोर मोजाङैनो मदद होदों, मोजाङै खोनासंदों। आरो बे बिथिङाव आं सानदों दा बिथांमोनाबो निस्सय बुजिदों आरो फरायसाफोरखौ इयुननि लामा दिन्थिनाय बिथांमोनाबो मदद जागोन होनना आं सानदों। आरो बेखिनिखौनो आङो बुंफोरथिना होबाय। बे बर' राव फोथांना लाखिनाय आरो बर' फरायसाफोरा जाहाथे गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो बेखौ नोजोर होनानै जोङो तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जयैनो जों खामानि मावबोबाय थादों। आरो फरायसालिफोराबो जाहाथे लोरबां जालाङा, गथ' गैयैफोरखौ नोजोर होनानै जोङो ज'यै एवारनेस प्रग्राम लाबोबाय थादों। नैबे साननैसोआ जोंहा एसे हाबाफारिया सोलायदों, बेनिखायनो जोङो गामि ओनसोलाव हाबथ'नो हायाखै। दा जोंहा बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जयैनो 6 थाखोआव आसाम सरकारा जा बिगियान आरो सानखान्थिखौ इंराजि बिजों सोना होदों बेनि सायाव जोङो एसे सोमावसारनाय हाबाफारि लादों। दा जों फैबाय थानाय 15 जुन खालि
जोङो जिल्लानि हेडक्वार्टारफोराव जयैनो मोनसे प्रटेस्ट डेमनस्ट्रेसन जों दिन्थिगोन आरो बिनि उननि हाबाफारियाव जोङो जयैनो बे 6 थाखोआव बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि होनायखौ जों होबथानो थाखाय नाजालांगोन आरो बिनि उनाव जोङो बेखौ जों होबथानो हायोबा जोङो बर' बिजोंनि थाखाय बर' फरायसाफोरनि थाखाय फोथांना लाखिनायनि थाखाय बेबायदिनो गुबुन गुबुन खामानि मावलांबाय थागोन होननानै जों मिजिंथियो।